न'खराव हौवा मानसि गैया ओमफ्राय फिसाजोनो खरस खालामनाङो कमेन्ट खालामलाय गाइस सोरबा दंबा। हे गाइस आं मुनि बर' नोंथांमोनखौ आंनि मुनि बर' चेनेलावहाय बयखौबो खनसे बरायबावनाय थाबाय। दिनै समबार नालाय हाथायाव थांनो नागिरदों आरो बेखौनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनोसै होननानै भिडिअखौ बानायनाय जाबाय। नोंथांमोना होमबा दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो आं मा हायो देखायलांबाय थागोन आरो। दिनै कखिला हाथाय जाहैनो नागिरदों न'नि खरस लायनांगौ आरो जोंहाथ' न'आव रावबो गैखाया ओंखायनो आंनो लायो आरो खरसखौ। आदामोनजों थांफानोसै दा टाइमा खैथा जागोन र' टाइमा बारा जायाखै फुङावनो थांनो नागिरदों थाब सफैनायनि आरो बिराद सान्दुं गोसा जागासिनोखा बे साननैसो। नै माबा जाबाय 6:30 जाबाय आरो बारा माबाथ'वाखै सानजौथ'वाखै। थाब थांनानै थाब फैनोसै होननानै ओंखारदों आरो आं ओंखारखांबाय ओमफ्राय आदामोना ओंखारगासिनो बिसोरजों थांफानानै लायनोसै न'नि खरस मोननैसो लायनांगौ दङ आरो नायनोसै फैसा थोबा मा लाबोनाय जायो फैसाबो बारा गैया। नोंथांमोना होमबा दिनैनि ब्लगखौ नायलांदो ना मा होनो थौरो बिदिब्ला हाथाय दानि सफैदों आरो जाग्रा खरस लादों साम'बो लाबावदोंसो नै साम' बुधबार खालि जानो कृष्ण जन्माष्टमीयाव मानसि जाथ'वाखैनो बारा एसे माबादों नालाय। दासो हाथायनिफ्राय सफैदों जुइस लोंनि नारें जुइस ओइ न'आवनो माबानानै सिनि नाङासै हाथाय कालेक्सन ओंखामबो जायाखै जोङो 9:00 सफैबाय आरो हाथायाव थांना जोंना